खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावो सय माजियाव जे फहरनाय महर लानसिनाबो दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोसेल जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन प्लिज सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना न'आव दंफैयो नालाय न'आवनो ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आङो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नैबेनि सकेसाथ' मानि रुमाव थांबाय नालाय मा होनना बुंबावनो दाना आंना दख'ना गोजामफोरा मानि रुमाव लांफैनांगौ जाहैबाय आरो ना नैबेयाव थाबाय दा नांथ'ला ओमफ्रायथ' आं मैया खिथाखादों नोंथांमोननो माइया नैबे मोनसे जाथिखौ लाबाय होननानैहाय ओमफ्राय नै आंहा सान्दुं मोननायखाय सुनो आखायाव लाथारबायहाय ओमफ्राय नैबेखौ सोंदोंमोन आङो मु होन्दों आरो ना खारगोन होन्दों खाराबा सुखांनायबाबो दुम्मा फैथार रायहैगोनसो आङो सुखाथारनोसै आंहा सान्दुंआ नै ज्रां ज्रां दुंथारदों आरो ना दानो रानगोन खुनु खोथा गैया अरे कृष्ण ओमफ्राय गिबियावनो आङो साहा पानि लोंखांनानै माने मैयानि थासिमनो लाबोनाय जा मोजां मोनो आरो ना ओमफ्राय नैबेखौबो दहाय मालाय मास फैलायबाय नालाय बायनानै लाखिबायानो जोंहा ओमफ्राय दा संनोसै आरो ना आङो रेडि जानानै थाखाजोब्बाय नै मैथा खानानैहाय सुस्रांना रेडि लाखाजोब्बाय ओमफ्राय सान्दुं गैयाबा संसिगौमोनबो सान्दुंखौ द्रां नुनानै दख'नाखौ सुनानै आखायाव लाग्रोनाय जाबाय आरो ना दस्र'हैगोनसै एसे ओमफ्राय बिथांनि मैथा फोलांनाया जि गोजौ जानानै दं आरो ना लोल्लाव लोथावनो बेखौ खायाखै आङो बैथिंजायथ' आरो महारानि मैथा दंबावो आरो ना बेखौसो खादों नै आरो ना सुनाफोर नै बेखौसो खादों आङो एकदम नायदो आंखौनो गालाङो नै आं नै बेसेबांल' जायो बेसेबांबा गोजौ आरो ना माया नै बिदि गन थुबथानानै दोनदों ओमफ्राय गोलैजोब्बायमोन दानि एसे दोसोनानै थुबथानानै होफिनबाय आङो गोजौ नालाय लोल्लाव लोथाव बारबानो गोलैयो आरो ना जारलासो ओमफ्राय सुबाय नालाय सुबाय आङो गांनैखौबो सुखानोसै होननानै आखायाव लाबाय आरो ना एसे मा होनो निरमा होसननानैहाय बे मायदा होनायफोरनि मैला गयोना बे साननानै पटाक सुनानै लामखानोसै सना रानबाय थाथोंसै आरो ना बेलाय माथो रंगिना संगिना गथ' मोजां समायबाय आंना दख'नाफ्रा आरो ना बेनिफ्राय सासे आगैयाथ' होनबावदोंसोमोन बै बायनायनि शपिंआवनो आरो ना शपिं ब्लग होनायावनो फुवारनानै देखाय आब' नेक्स्ट ब्लगसाव होननानै नेक्स्ट ब्लगसावथ' आङो फुजानि होबाय ओमफ्राय नै दा फोरमायबाय आरो ना नायदो दान्दिसे उनाव ओमफ्राय आङो जाखायनि बे माखासे सुबुंफोरजों थानानै राजा फैदों ओइसिनि सासे सुबुंखौथ' मा बुंबावनो ओमफ्राय नै खनसे नाबे एवबाय आङो ओमफ्राय गामियाव आवाथिबो सावगोन दिनै लोखि फुजानि ओमफ्राय दा जाया आरो ना बेखौ मोनायावसो जागोन जाहैबाय माइया ओमफ्राय आंखौथ' आं मोनथिलानो फोमोननानै लागोनसै माला जायो माला मायो उननि खोथासै आराम मैथाजों संनानै सुनाफोर आङो ओइ कबि मैया आं लाफादोंमोन ना बेखौ भाजा एवनोसै आरो ना कबि भाजा मोनानि दालिबो दङ मोजां फुदुंखाबाय आङो मोनाफ्राव जानायफ्रा बारा गद जायासै ना जोगोनार भाजाबो एवनानै जादोंमोन ना दालिया दङ आरो फोमोनगोनसै फटाफट आफा फोर गोदौनायाव गारलानानै होबाय आंहा नै गोदौबावथोंसै बडिगार्डफ्रा आंना मेंख्लं फट' खेबखाबायहाय नों दुगैया माया मेंख्लं आं मानो फट' खेबनांगौ सासेयाथ' हनै मारै जाखो देहाय दे मा लायो नों फैसा बिफाया बोरै होनदोंमोनलाय राजा बिफाया नोंना बिफाया धुब्रियावसो थांदों धुब्रि डिस्ट्रिक्टनि जोलैफोर बे सिन गैयिनि साजा बियो लायनोसैलाय दैया दहाय फुंनि लायनाया दहाय फुङाव जोब्बाय कबिल'खासो संनांगौआ ओमफ्राय नै बेखौ अमानो एसे गारलानानै होनोसै दा माबायाव अफ्रियाव आरो ना थारमाने ओरै बिल्डिंबो लुदों बिल्डिं लुयैया सानथाम सानब्रै जाबायमोननो एसे बाटार गैला जाहैदों थुल्लु आरो ना बेनिफ्राय दा बेखौ नायनांगौ आधा दायथ'आ आंनिसै आरो ना माने गावहा खामानि ओंखारबाय माइया दासो इमारजेन्सि कलिं लेटार आरो ना ओइ फै दौथ'वाखै र' बिबैया दख'ना गोदान गाननानै ओंखारलांबाय नालाय दाना आंजोंसो फिउ फैबाय मानो सुनाफोर अरुनदय जाग्राफोरा थांनांगौनो आरोना लेंहरदों दे ओंखारलाय आं जौनि दै गारनो लेंहरदोंनो आरोना थ' गामियाव जाय अरुनदयनि मोनो थांजोबनांसिगोन आरो दा जमा जाहैजोबनांसिगोन हारखाथा होननायाव आरो ना आबैजों गानाव जानानै आंसो हेब्बाय अयनायहाय मेथाइ लाबोगोन होननायालाय आबैया नोंनो बामखाबाय ना ओइ जौआव दा दैया दै दुंसै मार नै अखायजासोहाय उन्दैयानो जेरैनो बाजानो होन्दों एरैनो नायलाय ओंखारथारला आरोना बाथाबथारनानै ओरै बिमाया गरम फुलायनाय आरो एकदम मा होनो
दांखोखौ जानो हमफिननायजों जाबजों नायदो बेखौ बानानै आंहा बिदि लर लर खामानि मावनांगौ जाहैबाय गोदाव सोराव बेस्रा माया आं गैयाबाथ' मा जाब्रबगौमोन दा इमारजेन्सिसो लिंहरखादों आरोना दिनैसो ओमफ्राय आं थानायखायसो ग्रोब ग्राब जाबाय गाव खननै गारलांखाबायमोन ओमफ्राय आंहा खनथाम गारबावनांगोन आरोना खनबा गारनोलाय सुनाफोर ओमफ्राय बैथिं बे दा लुंख्लें लुंथांफोरखौ हाजिराबो होदों आरोना बाबा बेखौ बैयाव जेथ' मोन्दो हैना फैलायनो सना बैयाव खामानि मावनायफोरनो हैना फै सुन नाय होन दे नोंखौ जानो थिनाखि आं हैदो थां लामायाव दं औ रानगासिनो दङ थां ओमफ्राय जोंना दख'नायाबो रानहांनो लाबाय आरोना ओमफ्राय सान्दुङाव लामनो अनलायलाङोहाय आं बाराबाथाय आरोना दा एसे रानबावबाथाय सायाव लामसां दान्दायावहाय दख'ना गोदानफोरखौ बारा सान्दुङाव थां थां लामनो बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय आं बिनि एसे सिगां ब्लग्सआवहाय माया नै बेखौ लाबाय होन्दोंमोन ना खिथादोंमोन ओमफ्राय दानि सुनो बहननायावहाय है नों लानोबा लादो नै बेखौहाय आं बै मोनसेखौ लानोसै होनबाय आरोना माने बुरै मानसि बांद्राय दा नुगोन खोमा आंखौ होननानै आरोना ओमफ्राय आंहाथ' गांनैखौबो फसायखादोंखा सोलिखायो दे होमबालाय होननानै एबारना बे आंनि जाबाय आरोना ओमफ्राय नैबे गलाबा माया लासिगोन बेखौनो गावनो लाग्रोबायमोन गोजाखौहाय आं गांनैखौ बनखादों नालाय नों बेखौ लादो नों लानायनि उनाव आं गांसेखौ लानोसै होननानै आरोना जाबाय दाबो आंहाथ' गांनैबो सोलिखायो न' टेनसन आरोना सोरबा सानलाय लांसिगोनसो बे हरेकमाल दख'नाखौलाय बेसे देखायबाय थादों होननानै आरोना माथानि खथ्थ' मोजां हरेकमालबाबो गोदान बायबाय नालाय फिसा बायबाबोथ' नोंथांमोनजों सेयार खालामखायो नालाय ओंखायनो बेखिनिखौनो फुवार देखायबावबाय आरोना आङो अरा बारा होजायाहाय जौआबो बाराबा खामगोन दुंथ'वाखै दे कफिनि जादा रेबाबाथाय गैलाहाय अबेबा बायदिया गसंख्रांनायनि थालाय लांथारोहाय ओमफ्राय एसे जौनि दै गारहैनोसैलाय आङो औवा खुन्थियानि थिंनि बेरा नालाय बारा जोरलायलाङा आरो अखा मोनबायना थिंखौ फ्राद खाहोदों आरोना बै उसुङावहाय 아야 미치겠네 맞아 오르는 데야 नुवा नुस्लाबा गाबनानै थांबाय नै गेलेनाया दसेनो दे आं नाहरगासिनो दे सारलाय दै गथ'फोरनि गेलेनाया दसेल' थांना दुगैहैदो दानैसो उनाव ओमफ्राय आंना हाबाफारिफ्रा एसे जोबस्रांनानै ज'आवबो थाग थिग जाबाय नालाय आङो बे लास्ट पार्ट आरोना जोब्बाय माने दैखौ गारनानै एफाजोंनो बोखांनानै दोनखानोसै ओमफ्राय नायदो नारा थाथारो आरोना आङो एकदम गोजानाव थां जौ मोनामो होनबाबो अबे जौआ होननानैसो गावसो खबर लाबाय थायो आरोना आंहाबो नै ओमफ्राय हाहां हायाहां जालायलांबाय आरोना हमबाय थायाबा आइडियाबो मोनलायलाङाना एसे बावगोमालाय लाङो नङाबा गोदो एसे एक्सपार्ट जाखाबायमोन आंबो क'क्राझाराव थांनायनि सिगाङाव आरोना बै समाव आगोलाव राजाखौ एडमिसन होथ'यो आगोलावबो खिथाबाय आङो ओमफ्राय जेब्लानो जौ मावो मानि जौ मावनायखौ मोनफैयो अब्लानो बे खोथाखौ गोसोखाङो नालाय ओंखायनो नोंथांमोननो फोरमायनाय जायो आरोना ओमफ्राय दुंग्रियावबो सोनानै दोनखानोसै आङो दै गुदुंबो एसे होगोरलायबाय आरोना मानो होनबा जौ गोजा डाइरेक्ट सोबा मोजां नङाना ओमफ्राय दै गुदुं एसे होबाय बास होनानै स्राय खालामनानै दोनसै बेनिफ्राय आरो माथो बुस्थुफोर बोस्रां खालामसै जौ मावनायनि हाबाफारियाथ' बिदिनोसै ओमफ्राय दहायनि कफिनि बिगुर आग्लायनायफोरा बेखौबो होसनबाय आरोना अमानो एसे एरनाय बहानि जाबाय आरोना रेडिनो खालि गोजानो गैया एसे गोबाव जाबाय नालाय माविया कन्टिनिउ मावखाया ओमफ्राय दा गाव लगायफैदोंसै गावबो हाग्राङाहाय आन्दाज बेना बाराबा मालाबा गोसाद्रायखौनो फानलाबायहरोसो आरोना आं गोदो एसे मावबाय थाबा न'आव थानाय समावहाय एसे रोंबायमोन साखिनोबो रोंबायमोन आङो ज्रेम मोनलायनाय आरोना सफाजों साखियोमोन गोदावलायनानै ओमफ्राय दा बावफिनबाय आंबो पात्ता मोननाय नंला आरोना ओमफ्राय जौआ मोजां नंगौना नङाथाय होननाय जानोसै गोथावालाय गोथाव मोदोमदों ज्रेमनो दा लगायथोंसै ओमफ्राय आरो माया लोंनो होखाया आरोना हठातके सोरबा लोङो आरोना बे स्र' लोंनानै थांग्राखौ मिन्थिखायो बिसोरल' लोंखायो ओमफ्राय बाखिनो नांगौबा लाङाबा लाङा ओरैनो थां लांबासो हरगोन आं होनखायो आरोना ओमफ्राय लांग्राफ्रासो ग्रोब फैखायोबो जोंनावहाय एसे गोसा दोनो ओमफ्राय लांग्राफ्रा ग्रोब लाङो आरोना बिदि लिलाला लोंनो होखाया आरोना गोबावजों खनसे मावनाय नालाय बिदि लिलालाखौ मोजां मोना लाङाबा थाब मालाबानो 11ता बारगुलायबाय आरोना टाइमखौनो नायाखैमोन केमेरा अन खालामदोंबाबो
एबारना खामानि मावनायफोरनो एसे लाल साहा बानायनानै होनोसै आङो गाइखेरा एसे दंबाबो होला आरोना थाथोंसै लाल साहाखौनो आराम होनोसै हाइजें होलायनानै ओरैनोलाय बे खामानि मावग्राफ्रा बिदि लोंनाय जानायनि जेबो बन्द'बस्त गैया आरोना खालि फैसानिल'मोन ओमफ्राय आं दङ जेथिया माइयाबाबो होखागौमोनदां आं गैयाबाबो सोलाबबा ओमफ्राय दा आं थानानैबो लाल साहा कापसेखौनो फुदुंना होखायो उमुगनि बौआ होनबा जारला जागोन ना हारसाफोर आरोना न' खाथिनि आरो गामि खाथिनि सानै ओंखायनो लाल साहाखौनो एसे दैसब सब फुदुंना होनोसै आङो बिस्कुटजों आरोना जाबायानो आंना लाल साहाया ओमफ्राय ओरैहायनो मैयानि पायसाबो बावनानै साजादों आरोना थिगैनो दङ ओमफ्राय गोदैया एसे खम जानायखाय गोदै एसे होनानै गाइखेर मोदै एसे होनानै आङो एसे गुदुं खालामफिनदों आरोना गथ'फ्रा जाबा जाबाय जायाबा आंनो गबनोसै ओमफ्राय बिथांमोननो लाल साहाखौ लोंनानै हैग्रोनोसै आङो जाखाबाय नालाय आरो माथोबाव खामलाफोरनोबो हरबाय एबारना आंबो एसे लाल साहाखौ लाबाय आरोना आग्लायनायखौहाय बिमायंआबो बेयावनो दंहैखायो नालाय बिसोर ज' लोंहैबाय ओमफ्राय नै पायसखौ जायाखैहाय मैया गथ'फ्रा ओंखायनो जासिबाय थालां गोदै होफिननानै जा गोथाव मोनजाबाय मुजिनानै थाबायना गोदैबादि ग्लेब ग्लेब माइयाबो माने गाइखेरजोंसो ओंखाम जानानै थांदों आरोना भाजिया मोनस्लाबाखैमोन नालाय ओमफ्राय दालि दंमोन दालिखौ जायासै गाइखेरजों जानानै थांबाय बेबो फिसौजो बायदि दा ओमफ्राय आं मालाय ब्लगखौ मा गोलाव खालामबावनो नङा होमबा बेखिनिखौनो शेयार खालामबाय आङो मा खालामदों मा खालामाखै भिडिअ बानायग्रा मानसि नालाय एसे क्लिप लानो मोजां मोनो आरो सिगाङाव होनाय ब्लग्सखौबो सावना खोनादों आब' होननायखौ एसे गोसोखौ मोजां मोनदों आङो ओरैनोथ' बिदि बबा बबि बायदि जाफिननांलामोन आंना मानो होनबा आंबो सेटिंसाव थांनानै एसे थिग खालामहैबायमोन दा जाफिनोबाथ' आरो दसेनोबा जायफोरा आंनि बेखिनि एकदम शेयार खालामनायखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच